लोगोफोर आङो दानो नै लोगोफोर दिनै हरनि सारअन्थाइजों जोंहानि न'आ माबादि जादोंनो बोरमा गग्राया नायदों नै लोगोफोरनो इफ्रुजोब्बाय आरो हनै सेस गेग्रेजोब्बाय बाव बोरमा थायोमोन लोगोफोर बोरमा जोंहानि नानिया माबादि गेलेदों नै ओइहाय मा आरो दाउ गग्रायालाय दाउ गग्राया नै सियाराबो खांग्रां खुरल'सो जानानै दङ लोगोफोर दिनै हराव लोगोफोर ओरैबायदि बारजों अखाजों हादोंना लोगोफोर ओमफ्राय ना अन्थाइआबो ओरैबायदि गिदिर गिदिर गोग्लैदों न'फ्रानो थिंफ्रानो गब्लंजोब्बाय लोगोफोर जोंनिया नैबे जेबो जायाखै आरो ना बिबाराबो नै बायस'जोबदों मा बिबार होनो बेखौबा अन्थाइजों बुसोजोबजादों नै जजोबखादों नै बिबारानो नै थास'आ माबायदि गब्लंजोब्बाय दिनै हरनि अन्थाइ गोग्लैनाया नै लोगोफोर सेस बिलाइआनो मोनसेबो मोजां गैखाया नै सेस बुसिजोबदों आयै बोरै जाबावनांगौ जाखो बे थादुनालाय हरैबो सेस बुसिजोबदों आरो फान्थावाबो नै फान्थावाबो बुसिजोबदों एफा रोजा बिलाइ फान्थावखौनो नै सेस आयै दासो बिबार बारहांदोंमोन फान्थावा सेस फान्थावा दासो फिथाइ मोनजाहांदोंमोन नै बुसिजोब्बाय बिबारा सेस सिरिजोब्बाय फान्थावनिया आयै नै बिलाइआनो जिफ्रुजोब्बाय नै बे फान्थावखौ मोनजानाय नंला बिबारानो सिरिजोब्बाय नै आयै फोरलाब फोथाब जिफ्रुजोब्बाय जिखावजोब्बाय नै नोंगौ आयै लेखा बायदिल' जिजोबखादों नो दिनै हरनि इन्दि बिलाइआबो गोलैजोबबावदोंसो नै इन्दि बिलाइआबो